मोदोमफ्रु जाहामालाय नों थाखोमानानै बबाव गनो नों मोदोमफ्रु जाहामालाय नों थाखोमानानै बबाव गनो नों गोजां बोथोरनि माइ बारिनि एन्जर रामजथा पिकनिक जानो थांगोन आंबो नोंजों जराखा हे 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 I am sorry lay darling rehena mau terebin देग्लायनि बोसोर गोदानाव I am sorry lay darling rehena mau terebin देग्लायनि बोसोर गोदानाव देग्लायनि बोसोर गोदानाव सो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। सो लोगोफोर दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ। सो लोगोफोर जोंहा दिनैनि भिडिअआ जाहैबाय निउ इयारनि आपकामिं मिउजिक भिडिअनि बागै जानोसैलाय आरोना लोगोफोर। बे निउ इयारनि आपकामिं मिउजिक भिडिअनि मुङा जाहैबाय जाहामालाय दै लोगोफोर। जोंहा बे जाहामालाय मेथाइ एबा संखौ खनदों थाजिम नार्जारिया दै लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो मोनथिजोबखायो जानांगौ थाजिम नार्जारिखौ। थाजिम नार्जारिया सासे मेथाइ खनगिरिजों लोगोसे फावखुंगुरबो दै लोगोफोर। स' लोगोफोर आं नोंथांमोननो बे जाहामालाय मेथाइ एबा संनि ससे क्लिपखौ होना होनि नोंथांमोना नायलांदो। मोदोमफ्रु जाहामालाय नों थाखोमानानै बबाव गनो नों मोदोमफ्रु जाहामालाय नों थाखोमानानै बबाव गनो नों गोजां बोथोरनि माइ बारिनि एन्जर रामजथा पिकनिक जानो थांगोन आंबो नोंजों जराखा हे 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 I am sorry lay darling rehena mau terebin देग्लायनि बोसोर गोदानाव I am sorry lay darling rehena mau terebin देग्लायनि बोसोर गोदानाव देग्लायनि बोसोर गोदानाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबाव। एसेनोसै गोजोन्थों।